बिनि केपासिटि बियो ब्रह्मपुरा बे केपासिटि गैयाखौनो मावनो हायाखै दिपेन बरा दिनै बेखौ मावनो थाखाय हाग्रामानि सायाव प्रेसार खालामनाय हाग्रा महलारिया 17 बोसोर बा 15 बोसोर सासन खालामनाय समाव दावराव दावसियाथ' ब्रह्मपुरानो खालामबोदों पुलिस सिकिउरिटि लालायनानै लामा जथेनाय रेल लाइन जथेनाय आन्दलनखौ नोंसोरनो खालामबोदों जोंनि बर' फरायसा आफादनि थांखि माबा बा आदर्शआथ' बि नङामोन आरो बे असान्थि खालामनाय गुदियावथ' दङ जेनेबा एनडिपिनि दावराव बर'नि दावराव एबिएमसिनि दावराव बे दावरावनि गेजेरावबो हाग्रामा महिलारिया जि हायो बेखौ मावबोदों ब्रह्मपुरा बोसोराव एथ' सान्थियानो माने सारा बिटिसिआव सान्थिखौनो जों बिथाङा मांगायनानै लाबोदों बे सान्थिनि गेजेराव प्रगतिया बोरै उन्नतिया बोरै दा गतिके आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना बिबानखौ एंलायदो मानो होनबा नोंथांमोना गुबै फरायसा नङा गोबां जोंहा इउनिभार्सिटि फरायनाय ल' फरायनाय पिएइचडि लानाय इन्जिनियारिं कलेज फरायनाय गोबां फरायसाफोर दङ दिनै बे एबसुनि आनसलिक अफिस डिस्ट्रिक्ट अफिस सेन्ट्रेल अफिसाव थायै माने बेयावनो जेन बिथांमोनहा जानाय लोंनाय गासिबो माबा सोलियो नङा होमबा आरो गाव गावनो खामायो प्रमदपुरानो फोरमान थांनाय 2017नि इलेक्सनाव जेब्ला नमिनेसन होनायाव एफिडेभिट दाखिल खालामो बेवहाय बिथांनि धन सम्पथिया 7 कोटि आं सन्थला राजों एड खालामफानो लुबैबाय बेयाव दे नैबे इमप्लिमेन्टेसनखौ खालामहोनो थाखाय सरकारखौ नारसिननानै सोमावसारनायनि हाबाफारि जि लादों आं मिन्थिनो लुबैदों अबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुगैयो ना गासिखौबो बे क्लियार जानांगौ 3.1 निफ्राय लानानै 3.3 सिम बेयावदि एक्सक्लुजिभनि बे बाथ्रा दङ जोंनि मोनखानाय हाखौबो जे माने दानख'नायनि क्लज दं बेखौबो नामा बेखौथ' जों गनायनो हाया 7.2 क्लज नाम्बार 7.2 बे मा दङ आसाम सरकारा गोसो जायोबा सरकारि हा खास्लायनाव थानाय वाटार बडिज ग्रेजियार्स बेयाव एभेक्सन खालामनो हागोन 6 शिड्युलनि आन्डाराव बिटिएडिआव थारमाने बिटिसि ओनसोलावबो डाइरेक्टलि हाखौ खालि खालामनो थाखाय स्टेट सरकारनो जे माने पावारखौ हरनाय जादों बे 7.2 क्लज नाम्बारखौबो इमप्लिमेन्ट जाजानो लुगैयो नामा बेखौबो बिनि समाव क्लियार बेखौ मोजां दा समाव जों सावरायबाय थादों बिनि उनाव सोमावसारनाय माबा खालामो ना माय खालामबाय थादों बेखौ फार्स्ट क्लियार होनांगौ अबे दफाखौबो गासिखौबो ना अबेबा माखासेखौल' जोंनि मोजां जागोनखौल' मोजांबो दं होनना बुंदों दहाय गंगादाया मोजांखौबो ना बै गाज्रिफोरखौबो गासिखौबो एज ए हल माने इमप्लिमेन्टेसन खालामजानो लुगैदों बे बाथ्राया क्लियार जानांगौ जों मिथिनो मोननांगौ जों दा समाव रायलायबाय थादों बड'लेण्डनि राजखान्थि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसार हाबाफारि बे बेलायावहाय जे रायजो राजाया मा रल लानांगोन बिनि सायाव जोंनि मोन्दांथि सिनेन बसुमतारी जोङो बर' रायजो राजाया बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया माबोरै बाहागो लानांगोन आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि रायजो राजा एबा गार्जेनफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनो नागिरनायनि बिथिङाव आं सानो कुनु फरायसा फरायसुलिफोरखौ गाव गावनि गार्जेन बिदा फंबाय बिनानावफोरखौ जाहाथे आन्दलनाव थिनहरनायनि हक जाया मानो होनबा एमइ स्कुल आरो हाई स्कुलाव फरायनाया बिसोरो नाबाल' बिसोरो 18 बोसोर जानायनि उनावसो बिसोरो नागरिकत्व जायो गणतन्त्र हिसाबै बिसोर मोनसे साननो हानाय गोहो गैयो गतिके बिसोरखौ जुदि आन्दलनाव लांफाबाय थानो नागिरो आन्दलन फोसावनो जुदि बाहायो अब्ला नोंथांमोननि मिशन भिजन जे क्वालिटि एडुकेसन होननानै नोंथांमोना एवारनेस खालामबाय थायो आरो नोंसोर गोग्गो सोलोंथाइ होननानै फोसावबाय थायो अब्ला नोंथांमोना बे फरायसाफोरखौ आन्दलनाव बाहागो लाहोनानै गोग्गो सोलोंथाइ लाहोनाय जागोन ना बरबाद खालामनाय जागोन बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों बयबो गार्जेनफ्रा कनसियास जादों आरो जोङो दा जोंनि फिसा फिसौफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो आवगायलांनांगोन दिनै राजनितिक भाबै जों बिटिसिखौ खुंनो थाखाय हाग्रामा महिलारिया फैगासिनो दङ गतिके बिथांखौ सरकार खालामनो हो आरो बिथां सरकार खालामनायाव आन्दलन खालामनायानो बिथांनि जोंनि हाग्रामा महिलारिनि सरकारखौ सिफायनो नागिरनाय थांखिया बे नङाब्ला दिनै नोंथांमोना
सिगाङाव बुंथिगिरि बुंलांनाय बायदि साफ्रोमबो हाय मिरु आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा सोरबा बिजिआर प्रफेसर सोरबा गावनो मास्टार सोरबाया मास्टार मावनानै साख्रि मावो थारमाने एबसुआव थायो थारमाने बेखौनो बुंनो नागिरदों नामा साख्रि मावनायनि बेथना थोआ एबसुआव थायोब्ला साबसिन जायो संसार फोथांनाय एबा न'खर सालायनायाव बे थांखि जादों नामा बेखायनो दिनै रायजो राजाया बुंनो नागिरदों एबसुआव थायोब्ला पस्ट क्रिएट जायो जेब्ला एमसिएलएनि अब्ला नोंथांमोना एबसुनि न'निफ्राय ओंखारलाङो जेब्ला माने बिधान सभा बा एमएलएनि इलेक्सन जायो बिनिफ्रायनो नोंथांमोना एबसुनि न'निफ्राय ओंखारलांनानै बाहागो लायो आरो जेब्ला एमपिनि जायो रायजो सभानि जायो बे दैदेनगिरिफ्रानो एबसुआव थानानै नोंथांमोना सायख'लायो अब्ला दिनैहाय नोंथांमोना जिबादि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिफ्राव थानानै जानाय लोंनाय खालामनानै नोंथांमोना जेरैबायदि बिलासिता सोलिदों बेफोरखौ नागारोब्ला रायजो राजाया मोजां मोनगोन आरो नोंथांमोननि मावनांगौखिनि मावनायनि थाखाय नोंथांमोना साबायखर मोनो ना मा मोनो मोनगोन आरो जोबथारनायाव नोंथांमोननि फथन फैनायखौ आं बुंनो नागिरदों नोंथांमोननि दिनै गाज्रि रोखोमै जेननायनि खार'ना थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननाय बे बाथ्राया नोंथांमोननि मोनसे सावनि सोदोब आरो जेरावखि थाङा हाग्रामा मावनायनि डेभेलपमेन्ट मावाखै आरो जाजोब्बाय होनदों बे अननाय बुंनायनि थाखाय नोंथांमोना जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ इनाय मोनदों नोंथांमोननि सासन खालामनायखौ बेखायनो बिथांमोना गोजौनिफ्राय आत्माया नाहरनानै बे फेजेननायाव बाहागो लादों होननानैसो आं सानो दा बेखायनो नोंथांमोना बयनिबो खावलायनायजों जाहाथे बे आन्दलन खालामनायखौ एबसुनि सोलोंथाइनि थाखाय खालामनो हागौ नाथाय रायजो बिनायावथ' नोंथांमोना हाखाला फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ लिरना गारबोबाय रायजो नांनानै लिरना गारबोबाय मानि आन्दलनबाव गतिके नोंथांमोना आरो दस्रा जाबसिननो नागिरदों जे दानि फैगोन सरकारा हाग्रामा महिलारिया मा होनना बुङो बिटिआर एग्रिमेन्ट बे दफाफोरखौ मावफुंनांगोन होननानै बुङो नोंथांमोना नोंथांमोननि 5 बोसोराव बेसेबां मावनानै लानो हागोन आरो नोंथांमोना मोनसे बेखौ इनाय आरो जे एनडिपिफोरखौ धंस' खालामनायाव मेनआ जाहैदों प्रमद बर'आ फोजोबनाय लामाजों सिङाव बिथाङा एजेन्सि खालामनानै दिनै 29 बोसोर आन्दलन खालामनाय इनायरिफोरखौ बिदा फंबायखौ दिनै धंस' खालामदों जायनि थाखाय केस मोनसेबो गुरु जायाखै जायनि थाखाय जेलनिफ्राय दाबो गवाखै जायनि थाखाय दैदेनगिरि रन्जन दैमारिया थैस' थांस' जेल जानांगौ जादों बेखौ मानो सागान होनानै मानो बख'नो हादिया 5 बोसोराव बे जाबाय नोंथांमोनखौ मिथिहोनायनि दिनै सम फैबाय जों सावरायबाय थादों बड'लेण्डनि राजखान्थि आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसार हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो थाखाय फोसावदों जे बिटिआर एकर्डनि समावहाय माखासे मानि समझौता दंमोन गोबांथार स्किम हरनायनि खोथामोन बेखौ हराखै होननानै अजद होनानै सोमावसारनो नागिरदों बे बेलायावहाय जों दिनै गोबांथार सावरायदों आरो बे सावरायनायनि गोबां बानबुंथियानो जादों जे बे सोमावसारनाय हाबाफारियाव रायजो राजाया बाहागो लानो नाङा आरो रावबो फरायसाफोरा बेवहाय इनभल्भमेन्ट जानो नाङा लोगोसे गार्जेनफ्राबो गावनि फिसाफोरखौ फरायसाफोरखौ बे सोमावसारनायाव हरफानो नाङा बेराफारसे मोनसे आर्गुमेन्ट बेवहाय द्र जादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दा समनि जायफोरनि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा जिहेतु फरायसा नङाब्ला बिथांमोना गावसोरनि बिबानखौ नागारनानै फरायसाफोरनि आखायाव खोलैना होनांगौ बे बाथ्राखौ दिनैनि बे सावरायथायाव गोबांसाया बांहोनो नागिरो आरो बे रायजो राजानि डिमान्ड जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार बिमुंजों दानाय बे गौथुमखौ गोथारै दोननो थाखाय खामानि मावनांगौ आरो फरायसाफोरनि जेंना जेंनानि सायाव सावरायनायनि खाबुखौ लाबोनांगौ राजखान्थियारि बिथिङाव दिनैहाय इउपिपिएलआ नोगोद जेनदों इउपिपिएल जेननाय होननानै बुंनो नागिराखै सासे गेदेमा बिथां बुंनो नागिरदों जे बियो एबसुनि जेननाय मानो होननानै बुङोब्ला एबसुआनो इउपिपिएलनि बिफाव लानानै बिसायख'थिखौ गेलेबाय थादों बेनि मोनसे अजद फैदों फैबाय थानाय समावहाय सोमावसारनायनि हाबाफारि लानो ओंखारनाया बयनिबो गोसोआव दुखु होदों मानो होननानै बुङोब्ला दा गोदान सरकारा हाग्रामा महिला दैदेननाय गोदान सरकारा समाय लायाखैनो फैगौ 5 अक्ट'बर खालिसो समायखेरा लागोन आरो गावनि मासियाव जिरायनायनि खाबुखौ मोनगोन गावनि मासियाव जिरायखांनायनि उनावहाय बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्डनि माखासे थाबोनाय इस्युफोरखौ बिथाङा टेकेल खालामनायनि खाबु फैगोन नाथाय हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना थाल्ला थुल्लै नासयनानैहाय बा नारगारथारनानैहाय आन्दलन खालामनो होननायनि बानबुंथिया बे राजखान्थिनि खैसार बेखौ बुंनो नागिरदों दा बेखायनो बयनिबो रायजो राजानि लुबैनाय हांख्रायनाय बहाय दङ जे खमाव जिरायनो खाबु मोननांगौ आरो बेनि उनावहाय
सानलाय हलाया जागोन बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि आगोलनि 17 बोसोर समखौहाय दावराव दावसि खालामदोंमोन गोजोननाय गैयै खालामदोंमोन गावजों गावनि गेजेराव एना एनि जादोंमोन दा बैफोरनि गेजेराव जोंनि गोबां साया बेंगुरा बेंगुरि जादों न' बां सिफाय जादों बायदिसिना जाथाय सानफ्रोमबो बन्द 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 जौगासारनायनि खुनु स्कप गैया अब्लाबो थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव हाग्रा महिलारिया गोबांथार इनफ्रास्ट्राक्चार खामानि मावदों बेखौ नंखाय बुंनो हाया आरो बे बाथ्राखौहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारखौ मदद होनायनि गेजेरजों गोबांथार मावनांगौमोन बेखौ दाबिनाय जादों नाथाय मानो जिर' बेवहाय जाख्ल'नाय थगायनाय फुस्लायनायनि अनगायै जेबो जायाखै होननानै गोबांसो बानबुंथि नागिरदों फरेस्टनि साख्रि होदों भुवा टिचारफोरनि सायाव साख्रि बेवहाय एनअसि गैया स्टेट गभर्नमेन्टनि फाइनान्सनि क्लियारेन्स गैया 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होनायनि बाथ्रा जायाखिसै फरेस्टआव साख्रि होनायनि बाथ्रा साख्रिबो होदोंबो फोसावदोंबो गोबां साया पार्टिनि गोबां साया इउपिपिएलनि गोबां साया साख्रि मोनदों नाथाय बेबो स्टेट गभर्नमेन्टनि फाइनान्सनि क्लियारेन्स गैया दा गासिबो दिनदांनाय गासिबो थगायनाय गासिबो फुस्लायनाय गासिबोनो जिर' दा बेबायदि हालोदाव दङ आरो बेफोरखौ फैबाय थानाय सरकारा हाग्रा महिलारिया बेखौ टेकेल खालामनो गोनां जागोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनो ओंखारनाया मोनसे इनाय जादों होननानै गोबांसे बानबुंथि नागिरदों आरो बेखायनो बे हाबाफारिया रायजो राजानि गेजेराव सौहैया बेखौ गोबांसे बानबुंथि नागिरदों जों गोबां सावरायबाय आरो सावरायनांगौ गोबां दङ उन समाव जों सावरायनायनि खाबु लाबावगोन दिनै जों बेखिनियावनो जोंनि सावरायनायखौ दोनथ'बाय गोजोनथों खुलुमबाय